Ohani besarok dini mahai keno salseya salsa kemawi tanggo kebuni sakang keboba mapa tanggo keboba dini sajak sajlarok kemawo ahai keno dini mangpli kaisa kasawi phaika nutun bazar malbasa purbo duluma bisi lai thangjak sal dini mahai keno khorokja Tipramothani sengkrak khorokja leader Sukumar Debroma bo onnaithok ha sungjarno yakarei dini matai jawi thangmani o matai jawi thangmani kokthai kothmarokno khanawi korbuk Tipramothani block secretary Bishal Debroma dini tere din kokthai kothmarokno khanawi dini nok nukhungni chugya nukhungrok hini khanawi no dini thangi naikoli mani chuba churi mani mangpli kasawi phaika dini obahairok no tino o Bishal Debroma bo dini bubak rabai sajak tongmani sakni hani borok rokno chugya nukhung tongkha khai dini o jagarago thangi chubati hinjakmani akok rokno naragino dini khorokja tiprasa sengkrak korbuk block president bo achokmani kok rokno hayakeba hirinmoi Tripura tei Bishal Debroma kok salaimani bisingtino dini nogo thangi chubachu rimani sajuk sajla tei nukhungni borok rokno oborokno tino kok sawi knarika Bishal Debroma bo हामबाय जों दिनै जोंनि 25 नतन बाजार मालबासाव जों सफायजाक जोंनि ताखुक सुकुराम देबबर्मा थैनाय नुखुंगो तामनि गांगे बर'नि नुखुंगो सुक जायगाया अबनि बागै जों फायका ता अर सादायकलाय जोंनि बबाग्रानि जे आइडियोलॉजी न तैनो जों ताबो पर्यन्त जों सुबासुक जों जत जागानो पिरै सुबासुक रुइ दंगो आं हामबायरनाय जोंनि बबाग्रानो ब तिनि जरातै फाना ब जत जागानो थांगै ब निजि सागबायथनो थांगै सुबासुक रुमानि जों नुगै दंगो हायनि बागै बिनि वारियर्स न जों न दागि मानि बागै जों तिनि फायगा जों करबुक सब डिविजन तिप्रामथानि इंगै जों तिनि 25 नतन बाजार मालबासाव जों फायै तिनि जों सुबासुक खायनानि फायका जोंनि अ जागोआ पूर्व दुलुमा बिसिओ जों तिनि सफायका बरक बेलाय असहाय बिनि संसार याकारि कलांमानि जागोआ बिनि बोसा बोरै बोसा खरबा तै बोसा सला मासा बके बिनि बोसा सला बिनि बोसा जैग्रक तै बिनि हिक यं बोरै बरक बतंग ये बेलायनो चुक जाया नुखुं बबाग्रा ब कंगन साव गोरै नुखुङो थांदि मासे नुखुङो थांदि नायदि चुबा चुक खलायदिनो अबनो बबाग्रानि आइडियोलॉजीनो जों पग्या तिनिसो जरातै जोंनि करबुक सब डिविजन जोंनि तिप्रामथा जों जत जागानो जों थांगो खलाय दङ जों हामबायरनाय जोंनि ताखुकनि ताखुंनो जों बबाग्रानि दागि मंबाय जों जे चुकमानि जों बनो ताबुक खगजा खुंनाय जों बनो याफारनाय अमो जों याफारमानिया अमो जोंनि महाराजा याफारमानिसि ब रोमानि बागैसि जों दिनै नर सफायो ब सामानि बागैसि जों नर सफायो आइनि बागै जों बिलिभ खायना नांनाय महाराजा न जोंनि तिप्रासर ब नाया वानसा तिप्रासा नाया मुस्लिम नाया जत जातिनो चुबादि जों तिप्रासा बिसिङाव 19टा दफा दङ जों रियां हिया देबबर्मा हिया जमाति हिया त्रिपुरा चाकमा मक हिया जों जत जातिनो जों चुबाय दङ जोंनि करबुक सब डिविजन तिप्रामथा अबनि बागैनो आं दिनै जे सामानि अमनो चिनि हामजागमा ते थानसा हामबाय।